जोंनि बिदा गिदिर लहा बिथाङा होनदों जे मन्दिरनि नामावहाय मन्दिरखौहाय लानानैहाय फलबन होनानैहाय जे जिनिसा जयनिं खालामहोदों होननानै। लाजिनांगौआ जों नङा, लाजिनांगौआ नोंथांमोनासो। मानो होनना बुङोबा नोंथांमोना जाम्बा नङा, नोंथांमोना सियान, खिन्थु नोंथांमोनखौ बिथांमोना बुरबकसो खालामदों। आरो बिथांमोना होनखादों मिडियानि गेजेरावहाय जे मालाबाबो उइलाम नार्जारिया बेवहाय पलिटिकेलि बाथ्रा बुङाखै, मानोना मन्दिरनि नामावसो बिथांमोना लेंहरदों, मन्दिरनि नामैसो आं बाथ्राखौ बुंबोदों। दा बेनिखायनो आं बेखौसो बुंहरनो नागिरदों, एसे सिन्था खालामनानै बाथ्राखौ बुंनाया मोजां। मानो होनना बुङोब्ला बे साब्रैया जिथु बिपिएफनि जानो हायाब्ला नोंथांमोननिबो बिसोरो साब्रैया जानाय नङा। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना हयथ' मन्दिरखौ लानानैसो बिसोरो बिजनेस खालामदों जानो हागौ। दा बेनिखायनो आं खावलायो जे बाथ्राखौहाय मान एसे सिन्था खालाम। आंनिबो नाम्बार दं, सोंहर फंबाय, बियो बेबादि माबादि जाखो, माब्रै जाखो, अब्ला नों क्लियार बुंहरगोन। दा जिनिसा लाजिनांगौ बाथ्राया बेसो। दा लाजिनाङा नोंथांमोना, मानो होनना बुङोबा दाखालि 18 थारिखआवहाय जे जोंहा 4000 जे जयनिं जानानै थांबाय, बे 4000खौ जिहेतु नोङो जोङो साथाम खरि लाब्लाबो बेवहाय नोंहा 12,000 फैनानै दंखायो आरो जोंहा सिगांनि 8,500 दंखायो। बेखौ प्लास खालामबा जोंना 20,500आ ओरैनो दंखायो। अब्ला जोंहा जयनिं लानांगौनि खुनु मानियानो गैबावा। दिनैहाय जिहेथु जोंहा साइलेन्ट भट गैयाबाबो 2000सो दंखायो। बेनिखायनो दिनैहाय जोंना खुन नोंना 22,000सोआ जोंहा जाना दंखायो। बेनिखायनो जोंहा जयनिं लानांगौनि बाथ्रा नङा, जिहेथु जोङो भट लानानै देरहानायसो आरो दिनैहाय जोंहा देरहानायाव दङ, जोङो बेखौ रोखा बुंनो हायो। नाथाय नोंथांमोना दाखालहाय बे जिनिसा बुंनो हायाखिसै। 4000 जयनिंआव साब्रैखिनिखौ नोंथांमोना बुंबाय, मोजां बाथ्रा। नाथाय बेखौबो बिजिरनानै ला जे जिनिसा बिसोर जोंनि जानो हायाबा बिसोर नोंथांमोननिबो जानो हानाय नङा। मानो होनना बुङोब्ला मन्दिरनि नामैसो बिथांमोना हयथ' बिजनेस खालामो खोमा, बेखौ नोंथांमोना बुजिना लानाया मोजां। आरो आङो जुमदार ओनसोलनि बा समस्तिनि साफ्रोमबो जनगस्थिनि सिगां मोनसे बुंहरनो नागिरदों, मेसेज हरनो नागिरदों। उइलामा जेखिनि बाथ्राखौ होयो बेखौहाय दिनैसिम मावालाबा थायाखै। खम बेसि जानो हागौ मावनायनि खेथ्रआव, नाथाय लांसु फांसु सिगांनि बादि आं सासे बिजाथि नङा, आङो गोख्रों सासे बिजाथि हिसाबै ओंखारबोदों। बेनिखायनो जायखि केन्डिडेट जाया मानो अपजिसननिफ्राय जोंहा बेवहाय सिन्था खालामनांगौ गैया। आरो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सायाव आङो बेखौनो मेसेज हरनो नागिरो, रावखौबो गिनांगौ गैया, रावनिबो फलबनाव थांनांगौ गैया। नाथाय बेखौसो बिजित दे हसाखै जिनिसा उइलामा खामानि मावग्रा नंमारगौना नंमारा, नोंथांमोना खेबसे होनानै नाय। मैयाहाय जोङो खोनानो मोनदों, जोंनि मानगोनां इउपिपिएलनि दैदेनगिरि, जोंनि लहा बिदा गिदिर लहा बिथाङा होनदों जे मन्दिरनि नामावहाय मन्दिरखौहाय लानानैहाय फलबन होनानैहाय जे जिनिसा जयनिं खालामहोदों होननानै। खिन्थु बियो एखेबारे नंखाय। मानो होनना बुङोब्ला आङो एक्सुवेलि बै समावहाय दुर्गा फुजा जोंनि मोनफ्रोमबो जानो गोनां कमिटिफोरजों आं लोगो लाबाय थादोंमोन। बे समावहाय मिथिनानै बिथांमोनाबो गुगुलखाथा 1 नम्बरखौ गुगुलखाथा 1 नम्बरनि हरिनगर मन्दिर बहाय गंसे दङ, बहाय बिथांमोना जायगा थिग खालामनानै आंखौहाय लेंहरदों। दा बिथांमोना फार्स्ट टाइमाव लेंहरनायाव केन्सेल जादों, सेकेन्ड टाइम लेंहरनायावहाय आङो नुजाहैनो हादों। आरो बे समावहाय बिसोरो होनदों जे बे मन्दिरा गोबाव समनिफ्राय आनकमप्लिट जानानै दं, बेनिखायनो बे मन्दिरखौहाय एसे सहाय हरबा हामगौ होननानै। थिग बेबायदिनो आंबो बिथांमोननो खोथा होदों जे जिनिसा जोंहा दा सरकाराव गैया, बेनिखायनो आंनिफ्राय हानायखिनिखौ अनसुंथाइ होगोन। दा बेबायदिनो आङो बिसोरखौहाय हानायखिनि अनसुंथाइ हरदों, नाथाय बिसिनि बे मन्दिरखौहाय जेब्ला पावाराव फैयो अब्ला कमप्लिट खालामनानै होगोन होननानै बे खोथाखौ बुंदों। खिन्थु जे थगायनानै लाजि सिं सिं जयनिं बिसोरखौहाय खालामदों होननाया बियो लाजिथाव बाथ्रा। लाजिनांगौआ जों नङा, लाजिनांगौआ नोंथांमोनासो। मानो होनना बुङोबा नोंथांमोना जाम्बा नङा, नोंथांमोना सियान, खिन्थु नोंथांमोनखौ बिथांमोना बुरबकसो खालामदों। मानो होनना बुङोब्ला जिहेथु बिसोरो चक्लेट जाग्रा नंला, दा बिसोरो गोलाव गिदिर जाबाय, बैसो गोरा जाबाय। बिसोरखौ जोङो ललिपप जाहोनानै बुजायबादि बिसोर लागोन बे नङा। मानोना बिथांमोननि निर्देश बादिसो जोङो थांदों। बिथांमोना गोसो स इচ্ছाजों जयनिं जानायावसो बिसोरखौहाय जयनिं खालामहोनाय जादों। आरो बिथांमोना होनखादों मिडियानि गेजेरावहाय जे मालाबाबो उइलाम नार्जारिया बेवहाय पलिटिकेलि बाथ्रा बुङाखै, मानोना मन्दिरनि नामावसो बिथांमोना लेंहरदों, मन्दिरनि नामैसो आं बाथ्राखौ बुंबोदों। दा बेनिखायनो आं बेखौसो बुंहरनो नागिरदों, एसे सिन्था खालामनानै बाथ्राखौ बुंनाया मोजां। मानो होनना बुङोब्ला दाखालि 18 थारिखआवहाय जोंहा 4000 जयनिं जानानै थांबाय, बे 4000खौ एसे सिन्था खालामनानै बाथ्राखौ बुंनाया मोजां। मानो होनना बुङोब्ला बे साब्रैया जिथु बिपिएफनि जानो हायाब्ला नोंथांमोननिबो बिसोरो साब्रैया जानाय नङा। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना हयथ' मन्दिरखौ लानानैसो बिसोरो बिजनेस खालामदों जानो हागौ। दा बेनिखायनो आं खावलायो जे बाथ्राखौहाय मान एसे सिन्था खालाम। आंनिबो नाम्बार दं, सोंहर फंबाय, बियो बेबादि माबादि जाखो, माब्रै जाखो, अब्ला नों क्लियार बुंहरगोन। दा जिनिसा लाजिनांगौ बाथ्राया बेसो। दा लाजिनाङा नोंथांमोना। मानो होनना बुङोबा दाखालि 18 थारिखआवहाय जे जोंहा 4000 जे जयनिं जानानै थांबाय, बे 4000खौ जिहेतु नोङो जोङो साथामखरि लाब्लाबो बेवहाय जोंहा 12,000 फैना दंखायो आरो जोंहा सिगांनि 8,500 दंखायो। बेखौ प्लास खालामबा जोंना 20,500आ ओरैनो दंखायो। अब्ला जोंहा जयनिं लानांगौनि खुनु मानियानो गैबावा। दिनैहाय जिहेथु जोंहा साइलेन्ट भट गैयाबाबो 2000सो दंखायो। बिनिखायनो दिनैहाय जोंना खुन नोंना 22,000सोआ जोंहा जाना दंखायो। बिनिखायनो जोंहा जयनिं लानांगौनि बाथ्रा नङा। जिहेथु जोङो भट लानानै देरहानायसो आरो दिनैहाय जोंहा देरहानायाव दङ, जोङो बेखौ रोखा बुंनो हायो। नाथाय नोंथांमोना दाखालहाय बे जिनिसा बुंनो हायाखिसै। 4000 जयनिंआव साब्रैखिनिखौ नोंथांमोना बुंबाय, मोजां बाथ्रा। नाथाय बेखौबो बिजिरनानै ला जे जिनिसा बिसोर जोंनि जानो हायाबा बिसोर नोंथांमोननिबो जानो हानाय नङा। मानो होनना बुङोब्ला मन्दिरनि नामैसो बिथांमोना हयथ' बिजनेस खालामो खोमा। बेखौ नोंथांमोना बुजिना लानाया मोजां। आरो आङो जुमदार ओनसोलनि बा समस्तिनि साफ्रोमबो जनगस्थिनि सिगां मोनसे बुंहरनो नागिरदों, मेसेज हरनो नागिरदों। उइलामा जेखिनि बाथ्राखौ होयो बेखौहाय दिनैसिम मावालाबा थायाखै। खम बेसि जानो हागौ मावनायनि खेथ्रआव, नाथाय लांसु फांसु सिगांनि बादि आं सासे बिजाथि नङा, आङो गोख्रों सासे बिजाथि हिसाबै ओंखारबोदों। बेनिखायनो जायखि केन्डिडेट जाया मानो अपजिसननिफ्राय जोंहा बेवहाय सिन्था खालामनांगौ गैया। आरो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सायाव आङो बेखौनो मेसेज हरनो नागिरो, रावखौबो गिनांगौ गैया, रावनिबो फलबनाव थांनांगौ गैया। नाथाय बेखौसो बिजित दे हसाखै जिनिसा उइलामा खामानि मावग्रा नंमारगौना नंमारा, नोंथांमोना खेबसे होनानै नाय।